सिसुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ नोंमोन नै सावबाय बिथांमोनहा गुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैदों बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ मिथियानो हेलो स्नाफर गुड मर्निं नै जामामिना दिनैनिफ्राय एग्जाम स्टार्ट जाबाय एनुवेल एग्जाम दिनै मा दङ मा साबजेक्ट इंलिश साबजेक्ट नै मालाय बिफाया फुजा होदों फिसाजोनि परिखानि फिसाजोनि परिखानि फुजा होदों आहा हामा नालाय बांबाय मोजां जादों मा बाय बाय मोजां बाय दा नै सनाफोर आंना दिनै केक अर्डार दंमोन आधा केजिनि ओमफ्राय ओरैनो जानायनिसो दानखि जेबो बार्थडे थार्डे नङा ओरैनो जानो होननानै बिदों नालाय ओमफ्राय दा आङो हेपि डे होनानै होबाय आरो ओमफ्राय आङो बेबायदि डिजाइन खालामनायनानै नायबाय आरोखि बेबायदि डिजाइनाव माबायदि नुयो होननानै सिम्पोलसो बिदोंमोन खिन्थु बिदि डिजाइन बुङाखैमोन आं बानायनानै होबाय आरो आहाबो प्रेक्टिस जायो नालाय ओंखायनो बेबायदिखौ बानायनानै नायबाय आरोखि आं माबायदि नुदों सनाफोर मोजां नुदों नुवाखै आंथ' मोजां नुनाय मोन्दों सनाफोरनि केकआ बेबायदि फ्लावार्सनि थेन्था होलायनानै होबाय आङो नै मोजां नुदोंना सनाफोर मोजां नुदों नुवाखै मोजां नुदोंबा नुदों होननानै खिन्थाहरदो माने बियो हाइटआ एसे गोजौसिनबावमोनबा डाबल मोनबा बिराद मोजांसिन नुबावगौमोन आरोखि हाइटआ फिसा नालाय आङो बेखौ जाब होनानै होबाय अब्लाबो मोजाङानो नुदों मा लेखा फरायदोंमोनलाय एग्जाम जागासिनो माया ओंखायनो आङो भिडिअखौनो दामानि हगारनाय जाथाराखै भिडिअ बानायनो टाइममोन मोना आरो एग्जामबो जागासिनो नालाय माया मोनबेसे थांखो मा एग्जामा मोनसे 3 थांबाय ओमफ्राय गाबोन दङ गाबोन मा दङ SST दङ गाबोन माना गोजौआवसो फरायफैदों जोङो ओमफ्राय नै बार बारगासिनो नालाय ओरैबायदि दाखोर जानानै थालायबाय साननै जाबाय ओरै सिबैयाबो साननै दङ दिन जाबायना बेखौ जोलायलायनाय आङो परसों ही किया था फिर भी अभी पूरा गिर रहा है ना ये गासिबो गोग्लैजोबसिगोन दा आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसै बे भिडिअआनो जाहैबाय हिन्जावफ्रा माने महिला पार्टिया ज' जानानै थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोनो आरोखि ओमफ्राय होसोनानै मोनाखै जाहैदों माने हौवाफ्रा ओरैबायदि थास गेले जाहैदों जौ लोङो सानथ्रोब हन्थ्रोब बिदिनो थास गेलेनानै न'आव थांनानै दावराव दावसि खालामहैयै जाहैदों बिनि थाखायनो बिथांमोनहा हिन्जावफोर गोजा ज' जानानै बे थास गेलेग्रा गाज्रि आखुनि हौवाफोरखौ होसोदों आरोखि दा नोंथांमोननो बे भिडिअखौनो शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोनहा बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो नै नहापारा गामियाव थास गेलेनायनि हिनजावफ्रा हौवाफोरखौ होसोदों गेलेग्राफोरखौ मोनाखै नै महिला आफादनि मानसिफ्रा होसोगासिनो नहापारा गामियाव थास गेलेग्राफोरखौ दे रायजोफोर खिथालाय मानि थाखाय होसोदों बिसोरो मानो होसोदों सिसुबारियाव हिनजावफ्रा थास गेलेग्रा हौवाफोरखौ होसोगासिनो दङ थास गेलेग्रा हौवाफोरखौ मोनाखै बेयाव थासखौल' मोनदोंमोन नै सावबाय बिथांमोनहा थास गेलेग्राफ्रा खारदों बिसिनिया गुदामा 2 3 दं गय गुदामावबो दं सोरनिबा न' बारियावबो गेलेयो बिसोरो न'आवबो सोरबा हारसाफ्रा जायगा होयो गय खुवारियावबो बिसि फिसाजों दावराव जाहैदों बिसोरो फैसा थाखा लाबोनानै फिसानि एडमिसन ना लेखा फरायना थाखा बायनांगौ मिथियानो फिसानि एडमिसन लागाखौनो बाख्रि एरखावनानै माबाहैदों
नुबायना नोंथांमोनहा भिडिअखौथ' बेसेबां स्ट्रिक्टै जोंनि महिला पार्टिफ्रा जौ जुवा गेलेग्रा हौवाफोरखौ नागिरदों ज' ज' जोबोद मोजां जादों बेबायदिनो खालामनांगौ अब्लासो हौवाफ्रा एसे गिनाय मोनो बिराद गाज्रि आरोखि बे जुवा गेलेनाय बेबहारा फुरा सम्पतियानो जोबलांजोबो अब्लाबो बिसोरो गेलेनो बाया आरोखि बे जुवा गेलेनायखौ आं एसेबो मोजां मोना हर थौदोंना सान थोबदों बेबायदिनो जाखायो आरो जुवा गेलेग्रा मानसिफ्रा मोजाङानो जादों बेबायदि खालामनाया आंनिबा जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनहा माबायदि मोनदों बे आइजो महिला आफादनि ज' ओंखारनानै जुवा गेलेग्रा हौवाफोरखौ होसोनायखौ आं जोबोद मोजां मोनदों बे खामानिखौ नोंथांमोनहा मोजां मोनाखै एसे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला एसेनोसै सनाफोर दिनै भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय